Round kick mana biru? Dari unta aja nih. Hei. Ready sama Cayu, siang parno kena ya micilan deh. Kita man siap jana hanai foto lagi ya. Lagau, ada. बोरै बुरखायना 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32. जों दा गिरिथरखौ माखासे पुलिस ट्रेनिं होनो थाखाय लांगासिनो दङ दिपरबिलाव दा बिथाङा माखासे ट्रेनिं होगोन जाहैबाय बडलेण्ड टाइकान्ड' मास्टार बेबायदि आरोना दा बिथाङा बेखौ गेलेगोन आरो बान्था मोननो हागोन माइदि मोनदों दा नों बेखौ गेलेनो मोननानै दा गेलेनो मोननायाथ' दा गेलेनो मोनाखै दा मोनना लांगासिनो दङ गेलेनो मोनसिगोन दा मोजां नांदों प्रान्जल आदा आरो बिराजा आदा जे बिथांमोना आंखौ जेजानखि जों आलायारन थियेटार जे बाथौपुराव फैदों नालाय जे आदा बिराजाखौ नोंथांमोना बयबो सापर्ट खालामदों बिदिनो आरो बिथांमोना आंखौ बेरायगासिनो दङ नोंथांमोना नायलांदो आरो भिडिअखौ नायबाय था गासैबो खेला गेलेनो थाखाय माखासे जुथा लं हाफ पेन्ट ओमफ्राय स्पर्टिं गस्ला लानाय जाबाय नै जुथा एसे देखायनानै हो गस्ला ओमफ्राय हाफ पेन्ट ओमफ्राय नै जुथा लाबाय नांलाय दा नुखागोन नै जुथा लाबाय स' बिदि खालामबाय दा जोङो देबरबिलाव थांसिगोन दा माबाखौ हाइटखौ सुनो नागिरदों बेसेबां गोजौ Tengah height line Nungnya betul surut kerja nih, gapanan deh. Gapanan ada. Sari foot, nih, lang mulai. Sari foot berapa? Sari foot 2 inci aja per. Dah kela aku start kalam sih. Sari foot 2 inci sudah. Sari foot 2 inci. Ring. Hari kebaran wali. Ini ngeri betul. Kebaran tu apa? Karena sans menai jangan kan. Karena sans ngeri be karbo kebra. Nara hori masih baru bukan nere. Lalu ini jangan dengan bu itu. Parno kena ya micilan deh. Kalam sih testing nama bu guys. Kamu main lemet abang coba. Di PC Parno hai fitang so para Parno go ya go. Ini food Parno aku naya micilan sini food. Kalau nih gedang sari food tuh kayak ini food. Aku nih. Nama ini rum. Kan punya guna. Asal 10 foot barang gergen ada jenga. Gergen kau 10 foot barang gergen. Akan haya manusia sari foot 2 inci. 10 foot jeng barang gergen ada hai. 상구조 안에 있는 거구나. 세가이다. 그죠? 방을 다시 잡고 지금 왜 있어요? Oh, 10 foot noir, 2 foot barang ada jeng 2 foot. Nah, Franzol. 2 foot ada jeng. 1, 2. Dari karbon sini kan kamu. 1, 2, 3. Start. Arahnya bebar. 2 foot ko hai deh bebarnya. Wah, jadi berapa ya? Wah, arah gitu bra. Arah gitu. Direct sini. Bas. Try kalap deh.
बे थिनि आरायखौ हायो बे थिनि आरो दैखौ बायो एबार थिनि 1 2 3 Tiba-tiba hawangsai berarti tiba-tiba hayangsai. Biar gue nuduh gitu. Lama deh. Mas kan mau kunci. Ayo. Kita nang arah ini. Saya pernah gelau barangku naik juga. Longgam. Mudah-mudahan arep cuma hayu jai baik. Jadi beliau dia turun saya sembarang semua sih deh. Dia turunnya kelaparan lah. Lah deh. Tempat keloparan aja. Badan not pikir. Oh, Pepe turun dulu nabe. Ada mau gana baru nabungan longgam saya hayu datang baik. Bila baik. Sim. Itu karena seperti itu karena seperti. Lebih baik seperti itu. Gile hasil gini gimana gitu. Jauh dulu. Ya. Hah? Satu main di rumah. Oh 7 foot. 7 foot. Sih. 7 foot sini wingsi warna apa? Gelawa. Aneh banget. Hangjang mah ebar longjang punya bogan. Luas mana kontam saja. Besi-besi ini nih. Deh. Woi. Diro kana bar. Diro kana bar deh. Diro kana nih kebar. Diro. Halak. Sini. Ini. Eight foot warna ada. 8 foot warna ada. 7 foot pas tahu. Ebar nu purana aku. Harus kunci try bogan. Deh kunci las. Harus kepse naik bang nama kepse itu sudah. 8 foot. Pumlang dah berarti longjam seperti. 1 2 3 Ơi, này, nó giàu này thăn ngon, quý lấy bari barno ekwe, bari barno ekwe, war yang baik manusia, sare sat habai jebtayaw, dah di jebtolai dah belik. 1 liter दैखौ बिसिबां किउ नायो माबादे? एबार 1 liter दैखौ बिसिबां किउ नायो? नैबे 1 liter दै, बे दैखौ बेसेबां गोजान खुबैनो हायो आरो आधा लिटार जों नायगोन। 1 liter खौ बेसेबां गोजान खुबैनो हायो, आधा लिटारखौ बेसेबां गोजान खुबैनो हायो, बेखौ जों नायगोन। एक्सननिफ्राय खय फुट नामा? सुनो जायगा जायगायाव थानानै खारनाङाब्रा Jom, ada liter gula. Tangkap apa ya? Coba. 1 2 3. Ay. Bukan gambar. Islik jar dilen jar. Half liter. Half liter video bar. Nih. Nama dia. Botolanu खेबसे माबा खुबैनायावनो 1 लिटार खुबैबाय हाफ लिटार खुबैबाय थाव गावस्रालांदो खिन्थु स्लिप खालामलांदो बटला बारा खुबैनो हाया साबसिन नागिरदों फिटाजों
दा नुबाय फास्ट फुड माबानो हादों फुनो हादों माबानिखौ आधा लिटार बथलनि आरो लिटार बथलनि एखे मोननैखौबो एखे खुबैनो हादों आरो दा बोलो दंसाबो बेनिफ्राय बै अयथा नुहुरनायनिफ्राय बिसिम 100 मिटार दं आरो दा बियो बेनिफ्राय 100 मिटारखौ खै मिनिटाव मोनफैयो बेखौनो टाइम होगोन आरो जोङो बियो माबा होनदो सेकेन्ड फुगोन र' आं बैयाव थायो 100 मिटार दंखायो जाबाय आं 1 2 3 माने फैदोबो र' टाइमार मानो खालामखाबाय नै माखाबाय एरेखाय 0-0 जाबाय नै बेवहाय आङो दा 1 2 3 साननानै खोन्थासिगोन दा 100 मिटारनिफ्राय बिसिम खै मिनिटाव इटानिफ्राय 1 2 3 सानना होदो खारगासिनो नै फैगासिनो ओइ एबार स्पिडसिन जाबाय 8.99 माने 10 जादोंमोन 9 मथा मथि 8.99 9 सेकेन्ड नासिबाय 9 सेकेन्डआव बहाय मोनफैयो 100 मिटाराव 9 सेकेन्ड हायो सोरबा हायो सोर होनदों खारनो हाया सोर बुंनो रायजोफोरखौ मानो खारनो हाया होनना बुंबाय थायो मानो खारनो हाया होनदों नै आंथ' खारनो हाया जानखि खारनो हानाय माबा शक्ति दङ गास बुकडाउन फैबार हायो बुकडाउन ओरै मोखां जाना खालायदो रिजा दे एसे मेंनायखौ माबा खालामो रिलेक्स खालामो मेंदो र' दैफोर लों नाला दा लोंना एसे दै लोंना मोननानै लोंना दैखौबो लोङो एसे लोंनाब्रा मानसि थैयो मानसि दाख्लै निउसाव मोनदों माने क्रिकेट गेलेखांनानै हाइ जाम्प बारबाय आरो लं जाम्प बारबाय खारबाय एबा बुकडाउन खालायगोन आरो बिदिनो जों स्टेप देखायलांबाय थागोन बथल खुबैबाय आरो दान्दाजों बारनाय जों दिनै होथ'वा गाबोन होलायगोन गाबोनना बेलेग आरो गाबोनना आरो माबावसो लबार गावनाय बोरला गावनाय गाबोननिया सि गोदान बोरला गावहरनो हायो एबार दा बुट डाउन भिडिअखौ लाना हो बिनिखौ बेटारि गिलासखौ लाना हो बे सारसे 2 थिनि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45 46 47 48 49 50 51 52 53 54 55 56 kuno mansi jangan menela mansia 56 bar buckdown जों बायदि मानसिया 10 बार बारनो नङा हानाय नङा जोंनो हाया नै एक बेसे गोजौ जों हायो बथलाव लेखा सुग्रा हाया गोजौ जों हायो फिथाया बोरै फिथाया र' एसे मेंदो एबार बिराद मेंदो थिंखौ आखाइब्रा सारि फुटखौनो जोगोन जाबाय जोन होनाया जेनेबा नोंखौ सोरबा आक्रमन खालामफैबा जेनेबा बे जेनेबा नोंखौ आक्रमन खालामफैदों आरो ना दा जेनेबा नों बे मानसिखौथ' नोङो जान्दियाव बा बबेबा मोनसे जोखांनांगोन नालाय दा जेनेबा नोङो नैबे फानजलनि उदैयावनो जोखांगोन आरो जान्दियाव दा नों बेखौ माने जोनानै बिसोर हायो बेखौनो
fast food. Danger, parna juga wis lah. Parna juga ini. Baru hari ini kita coba di rumah, separna sih kan mana. Parna juga. Pas. Jadi apa? Kau suman he, sari spring sih. Kau semua kau sari-sari. Kembali. Ya sampai deh. Sari-sari. Karena kuruk sakan lah biar. Emar sari-sari putu kumane me parna dekai kan ada. Jangan dekai mana. Ya sayu. Hai. Ba ini ku bara hanan ngali. Ya bade. Doi madi. Lah sini lama nanggung man. Ini hai. Kau citra kenapa? Kecil kenang lah. Last try. Sudah lama. जों बायदि मानसिया जों गोजौसिननिखौ हाया खिन्थु गावनि गोजौसिनखौ हाबावसो बियो माथो डेन्जारसो राउन्ड किक जोनो हागोन ना Round kick hai na ya. अ राउन्ड किक आरि फुल राउन्ड किक माने बियो Kick ओरै उल्था जोनाया ओइ बेखौ बारा एक्सपार्ट नङा माने बेयाव एसे गुदुं थिङाव सायो माने जाबाय दे माने बारा खालाया नालाय बियो गाबोन नुबावगोन Lasija. बुंना होदों गोथाव जादों जायाखै एसे गोथाव जानो जायाखै बरिया टेस्ट बारबाय खारबाय हायाब्लाबो एकदम मेंनायजों आरो जानोसै ओंखाम माने रेस्ट खालामाखै आरो ना नुबाय आरो उखैबाय जानोसै खालामाखै दे एकदम जाननांगौ बुल आरो नांगोन ना लागाव बानलुफोरखौबो जादो ना बाथोना नुदो ना बाथोना Sampai. जागोन जाखादों नोङो kalau jangan biling nggak boleh naik nang wajib